bia nghề mà bà là boyfriend không dành đó là gạo là đâu nãy cứ đâu ai yêu đốt Happy Boisago mudan lại khay chứ nào bà chị ạ खुलुमबाय लोगोफोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय बेनिफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो नैबे 2025 मायथाइनि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायैनो फालिगोन होननानै दा जोंहाबो दिनै गामियावहाय सेंग्रा सिख्ला ज' मोसानो नागिरदों आरो बोसोराव खनसेल' नालाय ओमफ्राय दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांदो अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय बयबो हेपि बैसागु होननानै कमेन्टआव हरबानो जाबाय दा नोरैथिंनै सिख्लाफोर दङ दे गोदान बोसोरनि माबाफोर बुंनो नामा गोदान बोसोरनि जोंनि गयबारि गामिनिफ्राय फरायनाय थाबाय आरोना ओमफ्राय जों सेंग्रा सिख्ला माबादों मा होनो ज' गामियाव बिदिनो आरो सनमान लादों ओमफ्राय दे माबाफोर बुंनो नामा दे जोंहा खौरांखौ दे दा जों बेरायगासिनो दङ ओमफ्राय गामि हाबनाया दाबो खावसेयानो जोबाखै जोंनि गामियाव न'खर बेसे दंमोन मिथिया माने जोंना रायजोआ मोननै नालाय जोंनि 1 नं ब्रह्म समाजावहाय 109था दङ आरो ओमफ्राय सेकेन्ड ब्रह्म मन्दिरावहाय खयथा दं मिथिला जिखुनु जाया 50थानि बारानो गावबुरा सानै नालाय सेकेन्ड नं गावबुरा माबा गामिनि ओमफ्राय दा जों माने खालमाजिनि नामा ओमफ्राय जों दा मेम'रिसनि थाखाय भिडिअ बानायनोसै जाहाथे देनांहाय जों फिउचारावहाय जोंनि फिसा फिसौ ओमफ्राय फंबाय बिनानावमोनहा जाहाथे जों नुनायनि आरो माबायदि रंजायोमोन दा बिनि थाखाय देनां बोराय बुरि जाब्ला सियाराव जिराय जिराय आराम नायबाय थानांगौ ना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थानो थिनबानो जाबाय दे नायलांबाय थाबानो जाबाय माबाफोर बुंनो गोसो जादों नामा बुंनो गोसो जानाया बेनो माने बे रंजालि बैसागु फोरबोआ जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे रंजाथाइ फोरबो बियो गोदोनि आबै आबौमोनहानो बेखौ फालिबोखानाय दा ससेयावसो फैनानै जों बावफैनो नागिरोब्ला बे जानाय नङा मानोना बै समनिफ्राय फैनानै दिनैसिम मोनफैनायखौ जों बावनो नाङा बेखायनो जोङो दिनै बावाखै दिनैसिमबो जों रंजागासिनो मोसागासिनो दं इन्जय लागासिनो दं बेयो जोंनि बर' हारिनिनो मोनसे जारिमिन थेंक इउ जों फिसा फिसौखौबो फोरोंजोबगोन लोगोफोर माने जोंनि फिउचारनि इयुन जोलैफोरा जाहाथे नैबे भिडिअखौ नायनानै जाहाथे उनावहाय फालिलांबाय थानो हाथों आरो ना मोसानांगौ 야, 배우 문화 보시면 그냥. 야, 배우 문화. 뭐라! 라우드 들어가서 라가 여기서 문화 오기야. 허라 부는 건 라이. 라가 가미니 시클라퍼고 나이만 잡아 비시 부자. 지금 라가니 시클라퍼라. 비보 홍바이 라렌바 무샤 무샤 어이 마는 무샤
खोला सुवा बरायग्रा खान्थाला दैयाव जौ संनायखौ सैमाया जालांबाय थारा गोबायाव माइ लामनायखौ दाउआ जालांबाय Này, जों लागोनि सिख्लाफ्रा नै आब' जों लागोआवहाय गासै माबा नै नों खोन्थादो जों लागोआव साबेसे सिख्लाफोर दङ 50 जनसो खोमा ना 48 दं नै नोगोद बुरजा दङ ओमफ्राय जोंना सेंग्राफ्रा बेसेबां जन मोनथाय नै राजा जोंना सेंग्राफ्रा साबेसेमोनलाय दंलै 40 जनसो दं गासै 50 प्लास हिन्जावफ्रानो गोगोम दंखायो ओमफ्राय ओरैथिं सेंग्रा दं जों लागोन जों फट' मोनसे खेबसे जायो फट' मोनसे माने ग्रुप फट' बेसेबां खबर खालामनो हायो नायलाय जायगाखौ नै जोंना सिख्लाफ्रा ग्रुप फट' खेबजानो नागिरदों सेंग्रा सिख्ला गयबारि जांगिला क्लाबनि सिख्लाफोर माबायदि दं नायबानो जाबाय र' सिथाथ'लाय जोंनि गयबारि गामिनि जांगिला क्लाबनि सिख्लाफोर लोगोसे जोंहा सेंग्राफोरबो दं नै रंजालि बैसागुनि मा होननो सानो बिथांमोनहा फट' खेबजानो नागिरदों नै मा मोनलोंखो अला नोजोर नांबाय आं लोंसैलाय बाजैया लाजि नामाब्रा बाजै एसे लोगोसो ब्लगाव नुगोन ना गोदान बोसोरनि माबाफोर बुंनो गोसो जादों नामा बाजै बैसागु हेपि बैसागु Kina angkana kitang menang Aku daku dorjaku pang Papang kantang Ada sena kotaku plang Bigo binan nato Jonjong dudung pada Mama rai ke bini hang-hang Beri baik sin le Joshi Lagi nanti yang tak menikah Mak berdah Siapa nama बैसागु Beriba accident ada loceng Beriba accident Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn
Aku takut terjatuh hanya bersangka saja senang kita keplang. Bila notok jantung di dada. Laga बुरिफोरखौ लोगो मोनबाय आयंमोनखौसो बैसागु जानानै माबायदि मोनखो? मोजां मोनबाय आयं सेंग्रा सिख्ला बैसोरा खनसेल' नालाय औ बैसागु खनसे नालाय रंजानांगौना बिदिनो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि औ दे आयं आयंनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दे आयै बाजै मानो लाजिनांगौ नोंलाय हो बाजै मोनाव मोसाफैलायबाय लाजिनाङालै जाम्बि मोसानांगौ जेबो नङा बोसोराव खनसेल' बाजै थांनाय बोसोराव देखायनो मोनाखैमोन फेसखौ बाजै दासो लोगो मोनदों नोंखौ बोसोर गोदाननि साननाय माने जाफुंथों आंनि बिबोनां लोगोफोर ओमफ्राय आंनि बिबोनांखौबो एसे अननानै लाइक खालामदो आरो ओमफ्राय साननाय माने जाफुंनानै साख्रि आवला मोनथों बोसोर गोदाननि बिबोनांखौ साननाय माने जाफुंनानै जेखौ मोननो हास्थायदों बेखौ मोनथों गोसोथों साख्रिखौबो आरोखि हिनजावखौनो साख्रि गोनांखौ मोनथों मोनथोंहाय लोगोफोर आगो बाजै हेपि बैसागु मोदान लायखायो जोंना बाजैया हासिसो बाव ओमफ्राय हेपि बैसागु माबाफोर बुंनो गोसो जादों नामा आगा बाजै आदा दिनैसो समायदों जरा जरा आंनि ओमफ्राय मा बोसोर गोदाननि माबा होला आंखौ बोर होला नों दाया बेखौ बोसोर गोदान गिफ्ट होदों आगै सना बेयो नै बेबो बे माबा दिल्लीयाव लाबोनाय साजा खेला गेलेयोना नों मिथिखाया आगै सना बे आंनि माबा मा होनो बयफ्रेन्ड फुदुं जायोना लागाव भिउस खालामजायोना ओरै मोखांखौ एसे देखायहरदो दे फट' खेबनांगौ फट' खेबनो एबार लोखि मोनाव फैबाय जोंहा आदा बोरै बास माला आदा बाजै हेपि बैसागु दे आदा दे बाजै दे एसे नायहरदो दे बाजै खुलुमनि एसे दे लागाव दोनजोबबा लागाव नायखोदाव आयौ जाले बिसोरो बेफोरलाय जाखायोखा
जोंहा मिस्ट्रि मोनजाबाय आदामोननाव लागौ हेपि बैसागु आदा लागौ बाजै रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय बाजैनो रंजालि बैसागु आदा फरेननिफ्राय बाजै रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय बाजै दे बोर होबानो जाबाय जोंनो मा बोर होयो बाजैया हो बाजै मा बोर होनो उननि बोसोरावबो बिदिनो मोजाङै मोजां मोनजाबाय थादों दे औ बाजै सिख्ला मोजां मोनथों ना बाजै बिबोनांफोरनि थाखाय बोर सारस्रिहरला नामा बिबोनां एबार 2026 आव 2025 दिनै बाजै माबा मोनसे बोर होदों आंखौ आयै मा होनो फिसा हौवा थाब साख्रि मोनथोंसै थाब बिहामजो मोनथोंसै बिबोनांसो बिनानाव मोनथोंसै बिनानाव 2027 हालागै ना मोजां नुदोंना बिबाजै नोंसोरनो रंजानो मोनगोन ना मोजां नङा बे सिख्लाफोरा बिराद सिख्लाफ्रा जोंना नै आब' ममिनि हाबा दंबावो लाजिबाय दाना बाजै हेपि रंजालि बैसागु दे दे एबार रंजाबाय थानो मोनथों एबार सिख्लाफोर फैबा लेंहरबानो जाबाय दे जागोन दे आदा हेपि रंजालि बैसागु दे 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 बाजै दे बिहामजोफोर बैसागु बोथोरनि माबाफोर बुंदो दे बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथिनाय जासिहरबाय दे थेंक इउ आरो जोंनि थाखायलाय हिनजावफोरनि थाखाय लोगोफोर जोंहा 9:43 PM जालायलायबाय आरो ना मोनानि ओमफ्राय दा ग्रोब खुनुरुखुम जोबखाहैबाय माने जों लागोआवहाय न'खरा गोगोम दं नालाय माने गामि गंनै नालाय रायजो मोननै नालाय जिखुनु जाया 150नि बारा न'खर दं नालाय गिदिं मोनालायबाय आरो 9:30 बारलायलायबाय दा खुनुरुखुम माने जोंहा रंजालि बैसागुनि नालाय बयनिबो न'खराव हाबनांगौ नालाय माने बयनिबो न'खराव हाबनानै सनमान लाबाय मोसाबाय रंजाबाय रंजालि बैसागुआवहाय गोसो गोथारैनो बरायबाय दा नोंथांमोना दिनै जोंनि रंजानाय जोंनि गयबारि जांगिला क्लाबनि रंजानायखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय माने सेंग्रा सिख्ला बोसोराव खनसेल' ज' मोसानाय जायो आरो बिनि उनावहाय जोंहा पिकनिक जानाय दंबावो लोगो माला जागोनथाय शुक्रबाराव शुक्रबारावहाय माने सेंग्रा सिख्ला ज' माने ओरै सानजाथिंजाय खाना जानाय होनो लोगोफोर जोंनिथिं पिकनिक जानाय होनो आरोना दा नोंथांमोना नैबे दा जोंहा मागिनानै मोननाय माखासे रां रुफाफोरखौहाय जोंहा शुक्रबारावहाय पिकनिक जागोन आरो खाना जागोन लोगोफोर जोंना बेबादिनो थेलायावहाय गान दामग्रा लानानैसो बेरायोलै लोगोफोर सोरनिथिं माबायदि जोंनिथिं बिदि आरो माने ओरै सानजा साइडजोंहाय खाम सिफुं जथा सेरजा हारमनियाम लानानै बेरायो खिन्थु जोंनिथिं बिदि नङा आरोना गोदोनिफ्रायनो बिदिनो सोलिबोखादों जोंनियाव दा दस्राफ्रा आलदा साननो हागौ आरो जेबो साननो नाङा लोगोफोर दा भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय जाय नायदों शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना दोनदो जाहाथे गाबोन समफोरनि भिडिअखौ नायनो थाखाय आरो थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय